बाप्पाओइ, माथो दिनैसो नुदोंलै नोंखौलाय, माबोरै दं? मोजाङैनो दं। हौवायालाय माथो बुबाय थायोबालाय नोंखौ, नंगौना नङा? आच्छा आच्छा, दे जेबो नङा, जि जायो मोजांनि थाखायनो जायो होनना बुंनाया बेफोरनोब्रा। दे बिदिबालाय आं थांनोसै। औ, र' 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 र'। मामोन थफिराम? माबालै, अमा राजाया फन थिखोआखैलै, माबोरै दं अमा राजानि खबरा? गैया, इलेक्सन रिजाल्ट होनायनि उननिफ्रायनो न'आवनो थाबांला। साला सुवादना बक्सानो गोमाबायना, मानसिखौ लोगो हमनो थांबा मोनलाब्रा। जानोहाय बहा दङ, आंबो बारा मोजां मिथिया। दालाय नोंलाय सोरनाव थायो? अमा राजा मोननावनो दङ। ओइ खोनाबाय, बांद्राय अमा राजाजों थाबाय थाजायालै। गोदोबोथ' नोंजों आंजों मोजां मोनलायनायखौ बोखारनानै होनाया अमा राजासो। बेसेबां आं नोंखौ ओंखामखौ मोजां मोननाय बायदि मोजां मोनोमोन, अमा बेदरखौ जानो लुगैनाय बायदि नोंखौ जानो लुगैयोमोन। बे अमा राजायानो गासैखौबो फैमाल खालामजोब्बायना, बेनिखायनो दाबो भेकेन्सिया खालि दङब्ला आंखौ ट्राइ नायजागोन। मा जानला मानला बुङो नोंलाय थफिराम? बिदि आलाय सिलाय थानायखौ मोजां मोनाब्रा आंबो। नोंबो हाबा जाबाय, गथ' सासे मोनबाय, बिदि बुंनो समायला। आरे आं गाज्रिखौ बुङाखैब्रा, नोङो आलाय सिलाय दङ नालाय, फिसायाबो गारनानै गोदान हिनजाव लाबाय, आरो नोंबो गोदान हौवा लाफिननो हायोना। आंथ' नोंखौ अननानैसो हाबा खालामफिननो नागिरदोंब्रा, बाखि नों बेवहाय जेबो गोनो गोथो साननाङाब्रा। बेफोरबायदि बुंनो मोनाहाय, जोनोमाव मानसिया खेबसेल'सो हाबा जायो। जोनोमाव मानसिया खेबसेल'सो थैयो, बेनिखायनो बे थैयैनि सिगां गासैबो खुसिखौ लाजोबनो नागिरनांगौ। दे मानियो गासैबो खुसिखौ मोना होमबाबो, मालाय हौवाया नोंना हिनजाव गदाय लाबाय, गोदान हाबा खालामबाय, आरो नोंबो खालामनांसिगौना। आं फिसिगोनब्रा, आं फिसिगोन ना, ओरैबाबो आं नोंखौ गोसो थोखायोमोन सानसे समाव आमथा आमथा। बिदि दाबुं थफिराम, मोजां खोनाथाराखै। बहाथो मोजां खोनाबावनांगौ जाखोब्रा, जाय बुस्थुआ खामानियाव मोजां बाथ्रायाव मोजां खोनायालै। ए गोसोफोरा मिलायफिनोबा आंखौ खबर लाबानो जाबाय। दाउदै, नोंखौ बाजारनिफ्राय दुन्दिया लाबोनो होनाया मा जाखो? नों थाब दुन्दियाखौ लाबोयैनि थाखायनो दखानावसो लायनो नागिरदों आं। आंनि जिउआबा मा जादों, नोंहा दुन्दियानिसो दावराव। आंसो मिथिगौ आंनि गोसोआ बेसेबां गिलिर जादों। मा जालायखो नोंहालाय? जेखौ आं मावनो लायो बियो जेबो जाफुङानो, आरो बेनि सायाव नोंसोर सानैखौ नुनानै आंनि गोसोआ अगालिलि सो होननो लुगैबाय। नोंहालाय मा मावलायखोब्रा दाउदै? नोंहाबा सोरजों रायनानै हरजाखो, बुनानै हरजाखो? आंनि गोसोआ दुखु जादों, आंखौ जेबो दाबुं। देलै दे, माथो बुंबावनो नोंखौ मालाय। ओइ जेबो खामानि मोनाखैबा आंनि फिसाखौनो बामफै। नै दरखार गैया, आंहाबा दिनैबा माबा मिमि जादों आरो आं गाबनो ओंखारदों। नुबाय आंखौ नोङो नेवसिनायनि जाहोना मा जाखो? सानसे समाव नोंसोर सानैखौ मोथो मोथो गोसो थोयोमोन, बिदा आरो बिगुमैनि खोथाखौ लानानै आंखौ नेवसिदोंमोन ना, दालाय माथो सानैबो गोजोनैनो गैला नोंसोरलाय। हो, जेब्ला आं नोंसोर सानैखौ गोसो थोदोंमोन, मोजां मोनदोंमोन, गावनि बिखाखौनो बख'लायनानै नोंसोर सानैनो राननानै होनो सानदोंमोन, नाथाय फाग्ला खर' गाज्रि अमा राजानि खोथा लानानै नोंसोर आंखौ नेवसिदों, ब्रेकआप खालामदों। दालाय माथो इसेबां अबस्था गाज्रिलै, आंजों रायजो जानायमोनब्ला नोंसोरना अबस्थाया गाज्रि जागौमोन। हो, साब्रै साबा गथ' खांनानै आरि गोलावफोरनिख्रुइबो बुरजा गथ' खांहोलायगौमोन, बर'नि फोलेरखौ बांहोगौमोन। जानला मानला बुंबाय थानाङा नोङो, ओरैनोबा आंहा दिनै दाय मावदों। मा दाय मावदों? नों जाम्बि बिनोलाय मानो नांगौ? बावो मारै जाम्बि होनलांखोलै बियो? आं जाम्बियानोखाबा। एसेबां गावखौ जाम्बि होननानै लागोन एसेबांनो जाम्बि जागोन। नों जाम्बि नङा, नों गावखौनो जाम्बि होननानै दासान। नै थबसि। दे। आरो नैथि हाबा जाबावनो गोसो दङब्ला आं नोंखौ हाबा खालामगोन, मोजाङै दोनगोन, बांद्राय गिनाङा। आं हाबा जालाहाय। मानो हाबा जाया जानांगौ जाखो? जानांगौ, आं दङना, आं दुखियारि हिनजावफोरखौ बिराद अनो। थफिराम। बापावै बादालि। आं बेफोरखौ मा खोनादों? मा खोनानांगौब्रा? बियो हौवा गारजाना थांनायखाय अनखांखां मोननायखायसो आं बेखौ माबा अननो ओंखारदोंमोन आरो। गावनि हिनजाव थाखानानै आरो गथ' थाखानानै नों मालाय हिनजावखौ बिदि बुङो आरो? मा मालाय हिनजाव जाखोब्रा, बर' हिनजावसो। बेसेरा फिसाय गारजानानै दुखु जानानै दङ, बेनिखायनो आं एसे अननाय होदोंब्रा, जाहाथे फिसाय गारजानायनि थाखाय दुखुजों बांगाल हौवाफोरजों हारसा हौवाफोरजों थाङि बायदिब्रा। मालाया सोरजों थाङो आं मिथिया, नाथाय आं थासान्दियावबो नों गुबुन हिनजावजों मानो रायलायनांगौ? बेबो हाबा होलायनायनि खोथा। नों आंजों दिनैनिफ्राय दा रायलायखासैबो। आया माखौ रागा जोंनानै थांलायखोब्रा? हा मानो रागा जोङा जानो, बयबाबो रागा जोंखागोन ना। बेलाय मा रागा जोंनायनि खोथा जाखोब्रा? नोंहा हौवा गैया नालाय, नोङो दुखुथिया अमा राजानि न'आवसो थाहैनांगौ जाबाय नालाय, हिनजावनि फिसाफोरा हौवाया गारखांबा न' गैया जायोना, बेनिखायनो आंजों दोनफागोनब्रा। बेखौ बादालिया गाज्रि मोनना लाब गैयाना। आं बेफोरखौ जेबो बुंबाय थाला, थांनोसै आं। ओइ ओइ थबसे, ए जेबो नङा, बेनि सिगां एसे अमा राजाखौ लाजि फोनांनांगौ आंहा सुवादखौ। अमा। नामा राजा? बांद्राय दुखु खालामबाय थानांला दे। आं मिथिलालै, मालाया जेननायनि दुखु जादों, मालाया इलेक्सनाव देरहानायनि बमा गावदों। आं न'आवनो थांनानै थाहैनो हालाब्रा। नंनायनि नङिनि नांगोल पार्टि, ट्रेक्टर पार्टि बमा गारफैलागासिनो। हा, देरहानायफोरालाय एसेबाबोथ' रंजाखागोन ना। बेखौ बुजिदों। आंनि गोसोआ मानो खें मोनदों मिथिगौ? आंना बक्सानो गोमाबायना, बेनिखायनो सुवादफोरखौ आं दा जेबो बुंनो हालाब्रा। मानोथ' बागसालाय बोरै गोमानांगौ जाखो दे? सोर खोमाखो बेबा? जायनाव फैसा दं बिसोरनो आंनि बक्सखौ खोमाबाय जानो हागौ। ए। दा बिबारासो आंनि बक्सखौ खोमाखो ना नांगोल ट्रेक्टरासो खोमाखो ना आखायासो खोमाखो? सोर आंनि इन्डिपेन्डेन्ट पार्टिखौ एसेबां मेगन साखोब्रा? जोंनि अमा खर'आथ' बर'नि थाखायसो उजिथारदोंमोन, दा नै माबा आंनि बक्सखौसो खोमानानै दोनबाय। ना जेननायाव गोग्लैयो ना देरहानायाव गोग्लैयो, सिएमजों थांनानै रायलायहैनांसिगोन। बेखौनो खालामदो आरो सिएमानो माबा मोनसे खालामनानै होगोन बे। माथो खालामबावनो, अब्लाबो बिराद दुखु मोनदोंलै सोमस्रि, बिराद दुखु मोनदों। आं दिनै न'आवबो थांनानै गाबहैनोबो हाला, दुखु जानोबो हाला। मानो होनोब्ला न'नि मानसिफोराथ' आंखौ बुजिनाय नंखाया। मानो बुजिया जानांगौ जाखो? बर' हारिनि मावनो लानो नागिरनायानो माखासे मानसिफोरनि थाखाय गाज्रि जाबाय। नैबे अमा राजाया जेखौ बुंगोन बेखौ मावगोनखौ साननानैनो मानसिफ्रा थाखा फैसानि खाथिराव हारिखौनो बावनानै आंनि बक्सखौ खावबाय। आं मालाय माथो बुंबावनो अमा राजा, जि जायो मोजांनि थाखाय जायोबो बुंनो हाला। दे साहाया लोंदो, माबा मोनसे जादो, नङाबा नोंनाव बेफोरबायदि साननो हानाय गोहोआनो फैनाय नङा नों बेफोरबायदि टेनसन जाबाय थायोब्ला। सोरथो जानो लोंनो लुगैनोब्रा? एसेबां खस्थ' खालामनानै केम्पिं खालामनानै जुदि इलेक्सनावनो आं देरहायाबा, जेनाबा, माबा ह बाक्सायानो गोमाबायबा, बेनिख्रुइ दुखुनांथाव मा खोथा दंबावो सोमस्रि? बेनिख्रुइ दुखुनांथाव मा खोथा दंबावो? अमा राजा, आं बांद्राय नोंखौ जेबो गोहो होनो हानाय नंला, आं बुजायनोबो रोंनाय नंला। अब्लाबो बुंगोन अमा राजा, साननि उनाव हर फैयो, हरनि उनाव फुं जाफिनो। सानसे नोंनि साननायाबो जाफुंगोन। एसेल' धैज्य खालामनानै थाथ'। थैजासे मानसिनि मावनांगौआ जोबनानै थाङा। बेनिखायनो नों जेबो दुखु जायालासिनो फैबाय थानाय समखौ साननानै दानिफ्रायनो थाग थियारि खालाम। आच्छा बारु, थाइबानि लारु सोमस्रि, आं थांनोसै। नोंजों रायलायनो मोनोबा गोसोआ ओरैबायदि गोजोन मोनो दसे समनि थाखाय। दा न'आव थांनानै न'नि खेंख्लें खांख्लां खेंख्लें खांख्लांखौ खोनासंहैनांसिगोन। बेनिखायनो बेवहायनो दसे थेनथ'नोसै आं। अमा राजा, बेवहायलाय मानो उन्दुनांगौ जाखो? बेसेरा अमा राजा, एसेबां दुखु जाबाय। दुखु जाबाबोथ' दुखु जादों होननानै बहा खोन्थानो नोंलाय? अमा राजा, थाबैनो नरमेल जाफिनदो। नोंखौ दुखु जानाय नुयोब्ला आंनि गोसोआबो दुखु मोनो। मेडाम, माथो खालामबावनो? जों जेसेबांनो जोंलारि आरो एन्टनिअखौ गोजान खालामनो नागिरदों, बांसिनसो खाथि खाथि जागासिनो मेडाम। बे न'निनो संख्रि बानलु जानानै नों दिनै बिदिसो बुंबाय, मिस्टार बरगयारि? आं माथो खालामबावनो? मालाबा दुलाय एमएलए नि फिसौलाया लोगो मोनना होयो, मालाबा सिखिरिखौ लोगो मोननानै होयो। गासैबो बिथिङावनो जों बादा मोनगासिनो दङ मेडाम। बेनिखायनो जों एन्टनिअ आरो जोंलारिखौ बेलेग बेलेग खालामनो हायाखै मेडाम। अब्लाबो जों नाजागासिनो। मास मोनसे टाइम होबावगोन। मारै मा खालामनानै बिसोर सानैखौ गोजान जाहोयो बे नोंनि खोथासै। नङाबा नोंहा साख्रिनिफ्राय रिजाइन होनांसिगौ। मेडाम, आंखौ बिदि दा खालाम मेडाम। आं नाजागोन। आं गाबोन समफोरनो आं जापान फारसे थांफिनगोन। आसा खालामो बे बाराव नों आंखौ निरासा खालामा। जागोन मेडाम। नुबायना बिफा, एन्टनिया मा जालांखो? आंनि खोथाखौ मानियालासिनो मालाय हनै हिनजावनिसो खिथु खिथु खारफागासिनो। जेसेबांनो जों बोखानो नाजागोन, एसेबांनो गोहो गोरासो जागोन। बेनिखायनो गावसोरनि हालोदावनो दोनथ'दो नामा बिमा? मालाबाबो जाया बियो। बुहुमनि गासैबो सिख्लाखौनो आंनि बिहामजो महरै गनायगोन आं, थेवबो जोंलारिखौ नाङा आंनो। नै माथो बिहामजोसो। मानोबा फैदों बिहामजो? थफिरामा गुबुन हिनजाव हाबा खालामनो नागिरदों, बेनिखायनो आं फैदों नोंसानाव। मा, बे सैमाया हिनजाव गोदान लानो नागिरदों? सासे हिनजावखौनो मोजां फिसियाखै बे, बिदिसोबाव। बिहामजो, नों जेबो गिनाङा। फिसौला आरो बेखौ लानानै बेवहायनो था। नाथाय। जेबो नाथाय गैया। थां, न' सिङाव थां। गोदो थानाय रुमा दाबो खालि दं, बेवहायनो थाहै। थां थां। जागोन दे। बिफा, मानो थाखाय न'आव सोखो जाय मानसिखौ होखारहरदों? आं आंनि फिसाला बिहामजोखौ गनायाबाबो फिसौलायाखौ नांथारगौ आंनो। फिसौलानि खेथ्रआव माबा मोनसे बुंनायखौ आं लुबैया। बिबै फिसौला बे खान्दानि फिसा, बेनिखायनो थफिरामनि फिसाया जेब्लाबो बे न'आवनो थागोन। दे, आं मालाय माथो बुंबावनो, नोंनि फिसा, नोंनि बिहामजो। थफिराम, दालाय नों माबायदि हिनजाव गदाय लायो? हिनजाव गदाय लाबाय होनबाथाय मालाबाबो गावनि फिसालानि मोखांखौ नुला बियो। मा माथो खालामनानै लायोब्रा नोंलाय? मानो नोङो मालायनि स्कुटिखौ सेफायनांगौ? आंलाय मा? मिथिगौसै? आंथ' जेबोखौनो मिथिया। दाउस्रि देलाया आंनि उन उन फैगासिनो दङ खोमा। ओइ नेवला, नों आंखौ मोजां मोनो ना? औ, बिराद। होमबा नोङो दिनै आंनि दायखौ लानो हागोन नामा? मा दायल? स्कुटिखौ नों सालायदों होननानै बुंनानै लागोन ना? आं नोंनि थाखाय गासिखौबो खालामनो राजि। होमबालाय माथोबाव? ओइ दाउदै, हनै हनै फैबायानो। ओइ हारामि बैथालि दाउदै! ए, गैलालाय, मा होननाय जादोंलाय? आंनि हिनजावखौ मा बुंदों? दांदुला हाफादुरा गोसोम बन्दा उदै बुदां साला साइस गैया बाइस गैया थाव होगोन आं बैथाला नोंखौबो। ओइ, मा एसे गाज्रिलै खुगाया? ओइ साला साइस गैयै मोसौ बलद, आंजों गेजेराव जेबो दाहोनखा, मिथिबाय? बे दाउदै गलाया जेरावबो उदाय हारामि नाम्बार 2 बैथालि नाखाथि बाजारिया आंनि स्कुटिनि साखाखौ बख'दों। दिनै बिनि आखाइ फारसे आथिं फारसे बख'नानै लांगोन आं मासथिनि। मोना माथोलाय, आं थासान्दियाव नों मोनलाङा माथो, खानाय दोंसेबो मोनलाङा। आरो आं स्कुटिखौनो सेफायाखै। आं हिनजाव मानसियालाय स्कुटिखौलाय बोरै सेफायनो? बाहुबलिबासो। आंथ' बाहुबलिबो नङा। आरो आं स्कुटिखौ सालायाखैनो, नेवलायासो सालायदों। आयौ बाजारिया, मा होनदों बे? स्कुटि सालायाखैनो? आंनि हौवानाव स्कुटि बिफ्ला बिफ्ला लांनानै नों आंनि स्कुटिनि साखा मोनसे गाज्रि खालामबाय, स्कुटिखौ दोला होजोब्बाय, साखाखौबो गाज्रि खालामबाय खालामबाय, सिटखौबो गाज्रि खालामबाय, बिनि सायाव ग्लासफोरखौबो। आयौ बाला, नों साला सेफायना सेफायखै नों बैथालि नांथालि साला। आरो बिनि सायाव बे होलोखो दिन्दाङाबो बैथाला गरलाखौ बुंलासै आं। साइस गैया बाइस गैया, हिनजाव नांगौ नोंनो, हिनजाव नांगौ हो? नोंलाय मालानि नोंलाय स्कुटि सालायनाय? ओइ साला, मा जाबावगोनलै बिसोरजोंलाय? मा जादों बाजै? बाजै, हनै दाउस्रि देलाया नेवलाखौ सोबादों। मानो सोबानांगौ जाखो? मानो सोबानांगौसै होननानै बुंदोंना? मिथिगौना, बे दाउदै गलाया आंनि स्कुटिखौ गाज्रि खालामनानै नेवलाखौसो दाय जाहोबावदों। बे स्कुटि गोलैनायखौ आं नुवाखै आरो बै समाव नेवलाया खारखुमादों। औ, आं गिनानै खारखुमादों दाउदैखौ गारबोनानै। बागान सोबानानै माखौबा माखौबा गुग्रुब होजोबगोन आं बायनि। ओइ दाउदै, आंनि स्कुटिखौ जुदि मोजां जुदि लाबोनानै होफैफिना, मोजां खालामनानै होआ, नोंखौबो आं मोजाङै सान्थियाव दोना। बदतमिस बैथालि बाजारि, मा एसे गाज्रिलै बिनि खुगाया। ओइ, मा होनदों नों? ओइ गोदना हांसुं साला मेगन फेरल', ओइ दाउला दाउखौ सावबा जेरै मेगना बाहेराव गबोयो, मेगननि दुलुर दुलुरा बेबायदिसोखा। मारै एसे साइस गैयै जाखो नोंलाय? बिनि सायाव दाउदै बायदिखौ नोङो गोसो थोयो। नै दाउदैया नों बायदिखौ फाल'गोनबा मा होनदों? दा बायदियाव दाउदैया नोंखौ फाल'गैनो मोनैनि गेब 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 गाबाखै, मिथिबाय? आरोबाव नों दाउदैनिसो साइड लाबावदों। बारा बुंनाङालै, दाउदैया आंनि जानो गोनां हिनजाव, बेनि दाय आंनि दाय। नै माबाया गरलायासो होननो लुगैबाय आं नाखाथा। आरो एसेबां रागा फोजों आंखौ बालनि। आरो दाउदै हारामि बाजारि नुथि, आंनि नामा मोनसेल' दे, नाखाथि बाजारि नालायथि बया नङा। साला बिफानि बिसि दाउज्रोम, मोजां मोजां स्कुटिखौ होफैफिनाबा दा हरनि 12थायावनो दावराव खालामफैगोन आं। नोंनि नों दाउ अमा राजाखौबो गिया, ओरैबाबो इलेकसनाव जेनखाबाय, मिथिनानै लाखा। आयै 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 आयै, दाउदै मा खालामना लानाय नोंबो मालाय? आनै दाउदैया थांफैदोलाय, बिमानि स्कुटिखौ लानानै एक्सिडेन्ट खालामना गाज्रि खालामदों आरो दायखौ नेवलानो होदों। ए, बिदिसो। आरो मानोथो बिदि खालामनांगौ जाखो नोंबो मालाय? एक्सिडेन्ट जाखायोना, एक्सिडेन्ट जानायखौ सोर हमथानो हानो? मालाय हनै मालाय बासायलायथारो आरोखि। दा नोंदाया फैबा बेफोर दावराव दावसि मिथिबा आरो खर' गुदुं जालायगोन। स्कुटिखौ फाहामनानै होनायावलाय बेसेबांथो थांगोन? आं स्कुटिखौ नायनानै फैनि र'। बा, बिराद अनो माथोलै नेवलाया आनै। ओइ, बेखौ आं ओरैनो थाखायसो लादों, बायावबो आं बेखौ मोजां मोना। जाबाय दे, जाबाय, दुगैहैनानै आलारि बाथिखौ लगायहैथां। माबा बाथौफोरबो खुलुमा, भगबानबो खुलुमा, जालु जालायानो जोबा। बेनिखायनो इसोरफोरखौबो गोसोखांनो रोंनांगौ, सिबिनो रोंनांगौ। नांगौ समावल' इसोरनिफ्राय बोर बिबा जाया। थां दाउदै। आरो नोंहालाय माथो खालामबावनोब्रा? मा खालामबावनो आं? मा खालामबावनोसो होनदों? बेदागालिया लायथां। ओइ साला, मा साला सुला बेलाय, खुगाया बिसि जागोन। लायथां बेदागालिया। आচ্ছা बार' थाइबानि लारु।